लोगोफोर आं दा जेम्सनि हाबायाव फैदों आरोना आङो इन्ट्र' सिन्ट्र' लाबाय थायासै ओमफ्राय डाइरेक्ट जानायावसो फैग्रोबाय उखैनो हाथारला नालाय इसेबां गोजाननिफ्राय फैनाय बिरियानि जानो थाखायबो खुलुमबाय हायगासिनो दं बाक्सानि ना हालिमोना बाक्सानि तामुलपुर बाक्सा तामुलपुरा डिस्ट्रिक्ट जाबाय ना तामुलपुर डिस्ट्रिक्ट आगोलाव बाक्सामोन माला फैदों बेयाव जों गोरालाय मिथिबाय गोरा हिनजावखौबो देखाया आरो ओंखामबो जाया साइन होनानैसो मोनजाबावबाय नों माजे दं उखैथारबाय नामा बाजे उखैथारबाय देखायनो हासिगोन देखायलाय नायनि साइसआथ' हौवा मानसिफ्रा ओंखायनो बाहेरायाव थानांनाय जायो जोंहा हाबनानै मोनजायो इडिटिं खालामगासिनो फुरा डलार खामायग्रा गोजा नालाय गासिबो डलार गोजा इथिं फुरा डलार नुबाय नोंबो बिरियानि मोनजाहरसिगोन दा मा बिरियानि मोनला मा बिरियानि नामा दे दावलांदो दावनो मुरगि लय जा जाखुग्राजों जायो सानानै बानायसोलाय आयौ रे मा मालाय बिदिनो जाबाय थानोसै खोनाया उपाय गैया थालिर गायजादों नोंसोरो देरहासार गासैबो लोगो नांना बुनांगोन मानो होनबा बेवहाय देरहासारानो बयनिख्रुइबो धोनिसिन बेनि गय खेथिखौ मिथिगोना नोंसोरो बेसां एकार बिगा लाजिलायदोंना बेवहाय देरहासारानो बयनिख्रुइबो धोनिसिन देरहासारा बमा लाबदांनो बमा जोबगोन थारमाने खोनाबाय बमाजों गावख्र जुगोन नामा दा बमाखौ सेखांग्रोनांगोन अरिजिन बमाखौ फैबाय इउटुबार साला इउटुबार नङालै इउटुबारफोरखौ नायनो स्पिड आं रावबो गाज्रि मोना दे मेहेर रावबो गाज्रि मोना दे जायगाया गरम जाखानांगोन ना मोनजामारसिगोन ना बिरियानि बिरियानि हाबायाव जोंनि गामिथिं होआ माने फार्स्ट टाइम ना हाबाया फार्स्ट टाइम जानाय र सेकेन्ड टाइम बिरियानि मोनजानाय आंबो जानोसै जोंनो माला होफैगोन दै जादों आरोना बेहेरा दायो जोसा मोनामदों माथो बिरियानिया बिरियानि जाबाय 2 घन्टासो जाबाय खोमा 2 घन्टा बारबायसो जानि र' मटरखौसो टेस्ट खालामग्रोसै आं गोथावानो दे मावना हो मोजां मोनजोबथ' मोजां मोनजाखानांगोन टेस्ट खालामनायनि र' फार्स्ट टाइम माने हाबायाव बिरियानि फार्स्ट टाइम जानानै खद मोनदो फरायनानै हाजोआव दिनैसो दासो नै Không cái lệ ấy. Stop lại đi stop. Nó làm vậy. Cái cặp nó thích nó ngồi gì? Ôi, đâu có thao dần nữa mà. Ra lấy. Đứng ra để quay được. Cái đâu? Thôi đi. Belek pil ada. Belek pil ada. Patra. Mama besar bro.
Nung marga naman. Muli-muli taban nung marga. Nunggu bisa. Serga beliau. Juice samrum rumah ini sih. Misti belum bawa ya, ayo mah. Misti. Orang nak lah. Mana dengan bapak Chowmin bu menjadi nama? Chowmin bu sampai bedora berat itu sama kata. Bedora. Nuncial ya. Ada. Hah? Ada sir sungna ya? Dia sungnya ada biryani borpetani. Borpetani. Oh. Boleh aja dah. Kota tu mana? Roza mada. Biryani ko lega thau jabai ang hoptasni jaखाबाय आरो ना ओरैबायदि टेस्टी मोन बाक्सानि औ नोंसोर जायासै नामा थगायाखै टेस्टी बरिया बिदि मोनजाफेराखैमोन आरो ना माने हाबायाव मोनजाफेराखैमोन बिरियानिखौलाय जाबाय ओमफ्राय दा बाजैनि आखाइनिफ्राय गोथाव गय जानानै थांसै दा बाक्सानिफ्राय बाक्सा माने आदा जेम्सनि हाबा नालाय दिनै दा एसे रंजानो हागौ जोङो दसे उनाव ना दा औ रंजागोन दे नै आं माइ गायग्राखौसो गानबो खानांगौमोन माइ गायग्रा बायदि गाना माइ गायजासिगोन नै बिरियानि दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों औ मा होनदों आदा? औ माबायाव Dikiajuli. जों गामि आदा जेम्स बाजैखौ नायनानै उफाय गैया आं दायो बाजै गिफ्ट लाबोआखै मोजाङै दं बाजैनि भिडिअ नामा बिरियानिया सोमदोन बन्द'आबो इउटुबार सानैसो बिरियानि जाबाय ना बिरियानिजों लोगोसे अमा गैयाबा हले खिन्थु बिरियानि जाना गारनांगौ सिखाफोरजों बिदि मोनलायदों थाबथाबायमोन ना ओमफ्राय बिदि लाखाथारनांगौ मा टेस्टफोरा माबायदि जाखो टेस्टखौथ' आरो माथो होनना बुंनाय बर'नि संनाय बिदिनोसै मोजाङानो ना दे गाज्रि होनबाथ' गाज्रि नङा नैथिं जा शर्ट मुभिनि हिर' राजसुबर्न मोजां ना खबरा मोजां नोंलाय जाबायना जायाखै बिरियानि जाबायना बेयाव फार्स्ट टाइम बिरियानि बर'नियाव फार्स्ट टाइम ना गोराव जादों जायाखै गोराव जादों जायाखै जादोंना माखासेफ्रा लोगोफ्रा नोंना जों नै आबल बन्दु इउटुबार हा औ दिनैसो लोगो मोनबाय फार्स्ट टाइम शर्ट मुभियावसो मबाइलानो मा भाइरास बियो नोंसो नैथिं आदा जिहुल एकदम बिराद गिदिर गिदिर मेगन लाना फैदों बियो आदा मेगना बिराद गिदिर माथो ना एनिमेफोरखौ खेबना लांजोबथारसै नामा होनलाय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौल' खेबनो फैदों आं औ बिरियानि जाबायना जायाखै हिट ना नाजों जादों अमा जाया नालाय अमा जाया थिगानो गोब्रा गोब्रा सैहरनाय बायदि मोनदों सिथाब ना माइब्रा बायदि एसां दिन अखा हायाखैमोन केमेराउन करो बयबो दैज्लाङाबो स्टार्ट जालांखाबाय जोंना जायाखै बुं नाथाय दिनै मानो हाखो दिनै मानो हाखांनो आदा जेम्स
हालेवनो रोङा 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 हालेवनांगोन देग्लाय हालेवनांसिगोन एबार हालेवगोन ना अखाखौ लिंहरदो ना एबार मेथाइलाय रेपखौ Aduh. Umar Wasna? Seru ganda Umar. Seru ganda. Seru ganda. Channel dead जाबाय ना? एसे नायब्रा सुबुजित चेनेल डेट जानायनि दुखु नांनानै दिनै एकदम दिनै हाबायाव सेलिब्रेसन खालामसै चेनेल एकजनाव साइड जायाबा आं मिथियालै माबा जाबाय साइकेल लागायदो bom gini ya bisa segera bila jujur baik sih dia bom ya जेब्ला जनालि आबुआ मोनफैगोन अब्ला सावना सुरु जागोन सेंग्राफोर जनालि आबुआ हरबाबो मोनफैगोन अखा हानानै फैयाखैमोन गरमथार आसोला दा नोंसोर आरो बिराद गरम दिनैबो बिराद गरम जाखादों अखादोंबाबो बिराद गरम ना जनालि आबुजों आरोबाव धाम धुम खालामबावगोन आरो आंनियाथ' सुरु जायाखै हरावसो गरमथार आसोला गरमथार आसोला क'क्राझारनिफ्राय बेंगल बर्डारनिफ्राय फैनो दंफैयो आंजों आंनो नैथिं जा नै दौलै आरो क'क्राझारनिफ्राय ना गसाइगाव टिमानो पुरा आं लोंनाय गैयाबा थांफिनसैसो लोंनाय गैयाबा थांफिनसै आं आलदासोखा टिमानो बेलेगखाना बिरियानि जायोना जाया नोंलाय बिरियानिसो बेदर दङ बिरियानि अमा बेदर मा जाफेराखैमोन आंबो हाबायाव बिरियानि फार्स्ट टाइम दिनैसो जादो दा
खावाखै होनबाबो आदा जेमसा दुखु मोनगोन ना जानांगोन बुंस्लाब जानांगोन उफाय गैया आं दंसै बेहाय दे दसे रंजानोसै बाजेखौ लाबोफाथ'वासै थ' लोगोफोर माने आदा जेम्सनाव जाबाय लोंबाय रंजाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ एसेबां शेयार खालामदो ओमफ्राय बेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय